मोसौनि बाथ्रासो नैबे बारनिखा ओमफ्राय खौ हान्थां नै आयौ सुवा थास' आथिङानो गैया बाल थास' आथिङाबो मोनसेयावसो दं गोजावबाय आं मोनदों गोसोआव हाबनो हाया अबावथो बेरायहैखो नोंलाय आं गिदिंनोनो हाला नों बोरै हाबखो दंखायो नों बोरै हाबखो आं सेन्देल गानाखै आंबो आं हाबला होनदों बेयाव हाबला ओइ रुजों गानफैनाय सिरियावनो हाबखाबाल मोनाबिलि जानायनि थाखायनो गिदिर गिदिर दखान जालांगासिनो नंगौथ' आरो बेलाय बेबोथ' माथो हनै बिना फैसानि लबावहाय बेमार जाबा मानसिया आथिं हाबनानै ने ओइ दं बेयावबो दं बैबो दं हनै उनाव दै जानानै माबा सोबाय मानजिबो सोबाय दाख्लै दै गैलामोन औ दाखालि दै गैयामोन गोरान मोनो थाफैबाय माबाहाय आंना आसुगुरावबो हा हाबजोबसिगोन हे मावनानै जाग्रा नङा नङालाय नोंलाय उदां मोनजोब्बाय आसुगुराव हाया माबा नङा बियो अन्थाइ बाजाब ना मा होनोमोनलाय आं नुवाखै खैसिबा अन्थाइ बाजाब नङा बे ओहो माबा होनोमोन ना बार बारबा बिलाइ मावग्रा है नङा मा नाममोनलाय मास लांखार ना मा होनोमोनलाय ओहो मास लांखारबो नङा मोनसे दालाय माबाबा हाग्रायाव बिलाइ मोनोना खैसिबनो जानो माबा जन्दिस जाबा फुदुंनाय लोंग्रा बिलाइआलै जानोलै आं मिथिया बेफोरखौ मा बिलाइ मोनथाय नैलायनो आंना सेन्देला थाबोबाय नागिरदों बेलाय बेयावनो दङ मोनबाय बेयावनो दं मोनसे थांसै गैला हनै इयावबो दङ सुबारायथार थांनो हाला गानना सेन्देलखौ माथो मा खालामदो लानानै लाफैदों मा खालामदो देखायनो फैगोन नोंसोरलाय देखायनाय नङा सेन्देला गानजाया हनै गोग्लांसै सेन्देला गानजाया हा माबायो थाबथाबोयो जुथाखौ लाबोबासो मोजां जागौमोन आयै जोंखौसो फैगोन होनना मिथिनानै बिदि गारना गालांखोना माखो नङा दंखायो हा दंखायो बिदिनो दंखायो नै जानोनो जायगा गैया अ नै बिनि सु ओरै फैना लाहौ ओरै थांदो ओरै सु गिदिर गिदिर दंथारो आरो लासै लासै गानानै फैयाबा बै बाजिनियावथ' आं हाबना थांखांबाय नै बिदि मैना खान्था सु ना मा होनोमोनलाय बेखौ बेनो दं मैना खान्था लोमजाखायो बेमार जाखायो हाबबाथाय हनै गाबाय आं जि गोसा एफा बुरजा जाबाय माथो जाख'नो हाया आरोलाय फोरानगोन ना खनथुम नै मोनसे थावो नै गोथाङा मा जाबाय गाखोबोदो बैयाव मेरला दङ आं सेन्देल लायगोन र' नै मोनसे आं सेन्देल लायगोन बै मेथाइफोरखौ रावबो लाङाथ' मेथाइ इसोर लाना थांबाय इसोरो मानो गुरखो बोरमा गुमग्राया बोरमा गुमग्रा नङालै बिदिसो मानो गुरखो एफा ओंखाम उखैना जानो होननानै लाबोदों बेगाव लाना थांबायबा बिसोर बैयाव थांबाय हौरैजायसो बारलांनानैसो